खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बर' बिजों फरायसालिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव बेयो मोनसे बर' हारिनि थाखायनो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोनांगोन जेराव बे गोजोनथाव खौरांखौनो दाबि खालामबोदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे मिरु थुनलाइ आफादनिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे समाव बे दाबिखौ दैखांदोंमोन बे आरो दाबि दैखांनाय बायदिनो बे समाव आसाम सरकारनिफ्राय आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय बे समाव बर' बिजोंनि जा फरायसालि बे बर' बिजोंनि फरायसालिखौ लानानै मोनसे गिदिर थांखि लादों जेराव रायजोआव गोबां मानि फरायसालिफोरखौ नोजोर होनायजों लोगोसे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिखौबो बे समाव नोजोर होनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेनो जाहैबाय गासै गं 25 बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ मडेल गोजौ फरायसालिसिम एबा मडेल गोजौ फरायसालि खालामनायनि थांखि लाबाय आरो बे थांखिखौनो दैखांदोंमोन गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे थांखिखौ लादोंमोन एबा दाबि दैखांदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जेरैबायदि दाबि दैखांदोंमोन बैबायदिनो दिनै आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय बर' बिजोंनि गासै गं 25 बर' फरायसालिफोरखौ बर' गोजौ फरायसालिफोरखौ मडेल फरायसालि खालामनायनि थाखाय थांखि लाबाय होननानै मैयासो आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा गावनि ससियेल साइटनि गेजेरजों रोखा फोरमायदों दि गुबुन बिजोंनि फरायसालिखौ मडेल फरायसालि खालामनायजों लोगोसे बर' बिजोंनि गासै गं 25 बर' फरायसालि एबा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौबो बे समाव मडेल फरायसालि खालामनाय एबा मडेल फरायसालिसिम लांनायनि थांखि लादों होननानै फोरमायदों आरो बेखौ नोजोर होनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो गोजोननाय बाथ्राखौ फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादोंमोन आरो बेबायदिनो बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बुंनांगोन जेराव गासै रायजोनि गेजेरावनो गं 25 बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ मडेल फरायसालिसिम महर होनायनि थाखाय आसाम सरकारनि जा सोलोंथाइ बिफाननिफ्राय थांखि लानाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गावगावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गावगावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।